बे मोनसे पार्टिल' नङा, अदेबानि बर' हारिनि सिमां, जुजिनाय आरो गोहो होनायनि फोरमायाव आसाम सरकार, मिरु सरकार आरो बर'नि मोनसे हाथियारारि हान्जा BLTनि गोरोबथायाव BTC एकर्ड गायसनजादोंमोन। बेनिफ्रायनो BPF पार्टिनि जोनोम जादोंमोन। बे पार्टिखौ बर' दैदेनगिरि हाग्रामा महिलारीया गायसनदोंमोन, जाय बै समाव BLTनि चिफमोन। हेमन्त बिश्व शर्मामोन बायदि दैदेनगिरिफोरनि हेफाजाबजों BPFनि आसामनि बड'लेण्ड ओनसोलाव, जेराव मोनसे आलादा रायजोनि दाबिया मोनसे समाव गासै आसामखौ गोमोहोदोंमोन, बैनिफ्राय मोनसे राजखान्थियारि गोहो ओंखारदोंमोन, बड'लेण्ड पिपल फ्रन्ट, थामहिनबा BPF। बे मोनसे पार्टिल' नङा, अदेबानि बर' हारिनि सिमां, जुजिनाय आरो गोहो होनायनि फोरमान। दिनै जों सावरायगोन बर'नि मोनसे गोहोगोरा राजखान्थियारि हान्जा BPFनि सोमोन्दै, जाय बै समाव जोनोम जादोंमोन, जाय समाव बर' हारिखौ जेथिंबो गाग्लोबना दोननो नाजादोंमोन। 2003 मायथाइयाव आसाम सरकार, मिरु सरकार आरो बर'नि मोनसे हाथियारारि हान्जा BLTनि गोरोबथायाव BTC एकर्ड गायसनजादोंमोन आरो बे गोरोबनायनिफ्रायनो BPF पार्टिनि जोनोम जादोंमोन। बे पार्टिखौ बर' दैदेनगिरि हाग्रामा महिलारीया गायसनदोंमोन, जाय बै समाव BLTनि चिफमोन। हेमन्त बिश्व शर्मामोन बायदि दैदेनगिरिफोरनि हेफाजाबजों BPFनि गाहाय थांखिया बर' सुबुंफोरनि मोनथायखौ रैखा खालामनाय, गोजोन गायसननाय आरो ओनसोलनि समाजारि रांखान्थियारि जौगानायखौ थि खालामनायमोन। जेब्ला 2005 मायथाइयाव BPFआ खान्थियारि महरै राजखान्थियाव हाबदोंमोन, अब्ला बियो थाबैनो BTC ओनसोलाव बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोनांसिन गोहो जादोंमोन। BPFआ 2005 मायथाइनि BTC बिसायख'थियाव गोबां बिबांनि देरहादोंमोन। हाग्रामा महिलारीया BTCनि चिफ जायो। बेनि उनाव BPFआ रायजोनि राजखान्थियावबो आगान होयो। BPFआ 2006, 2011 आरो 2016 मायथाइनि आसाम आयेन आफादनि बिसायख'थिफोराव फारियै जाफुंसारदोंमोन। बे पार्टिया आसामनि राजखान्थियाव मोनसे गोनां समानथाय बिन्दो जाबायमोन। BPFनि खुंथायाव सोलोंथाइ फसंथानफोर आरो सावस्रिनि खाबुफोरखौ फेहेरनाय नुनो मोनदों। BPFआ दिन्थिदों दि मोनसे जांख्रिखांनायनिफ्राय फैनाय मोनसे गोहोआबो जौगानायनि फारसे आगान होनो हागौ। BTC ओनसोलाव गोबां गोजोन दं, सुबुंफोरनि जिउआव दिदोमथि फैफिनो, नाथाय राजखान्थिसिम थांनाय लामाया जेब्लाबो थोंजों नङा। 2020 मायथाइयाव जेब्ला मोनसे गोदान रेकर्ड BTRआ जादोंमोन आरो गोदान गोरोबथियाव सौहैदोंमोन, बर' राजखान्थियाव गोदान पार्टिफोर नुजादोंमोन, जेरै प्रमद बार'जों दैदेनजानाय UPPL पार्टी। बे पार्टिया BPFखौ गिबि खेब 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव गोहोनिफ्राय होखारनाय जादोंमोन। UPPL आरो BJPनि गोरोबथिया गोदान सरकार दादोंमोन। बे समा BPFनि जारिमिनाव मोनसे गाहाय सोलायनाय लाबोदोंमोन। 2025 मायथाइनि बावैसो राजखान्थिया बड'लेण्डनि मानसावगारिखौ आरोबाव सोलायदोंमन। BPFआ सेप्तेम्बर 2025 नि BTC बिसायख'थियाव देरहाना गोहोआव फैफिनो। मख'नो गोनांदि बे पार्टिया 40 मासिफोरनि गेजेराव 28 नि बांसिन मासिफोर देरहाना मोनसे रेकर्ड खालामदोंमोन आरो हाग्रामा महिलारी बिथाङा दा फिन BTCनि चिफ जानानै दं।